जाखो बिनि सोमोन्दै जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लादों। जोंहा नैबे जायगायाव जमा जानाय गासैबो आफादफोरनि दैदेनगिरि, फोरोंगिरि, राजखान्थि दैदेनगिरि, ओनसोलनि समाज मावथि, फरायसा गौथुम, गुबुन गुबुन गौथुमफोरनि दैदेनगिरि, लोगोसेनो ओनसोलनि मोजां हास्थायग्रा गासिबो सुबुंफोरा जोंहा दिनै जमा जाफैदों। आरो बे जमा जानायनि थांखियानो जाहैबाय जों जाय जायगायाव दिनै जिरायनानै दङ बे जायगाया रायजोनि मोनसे अनुस्थानमोन, रायजोनि मोनसे फसंथानमोन। बेखौ 2002 मायथाइनि गेजेरावनो बेखौ गायसननाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे आफादनो होनाय जादोंमोन। बे आफादनि मुङानो जाबाय बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटि। बे आफादनो बे हाखौ होनाय जादोंमोन। नाथाय बै समनि थासारिया जोंनि गेजेरावनो दाङाबाजि जानायनि थाखायनो बेखौ मोजाङै नायफिननो हायाखै आरो बेखायनो बै हायाबो जोङो जाय बिगोमानिफ्राय बायदोंमोन बै बिगोमानो रांखौ होजोबनो हायाखैमोन। ओंखायनो आद्रा थानाय रांखौ उननि बेसेबांबा गोबावनि उनावसो होनो हादोंमोन। बेखायनो बिदि थाद' होनायाव जोंहा बे आफादा बे हाखौ लानो हानाय जायाखिसै। उनावहाय 2005 मायथाइयाव जेब्ला NDBआ सिजफायार जानानै फैबाय, बे समाव बिथांमोननो केम्प नांगौ जानायलाय ओनसोलनि जोंनि बे ओनसोलनि सानसुमा दैदेनगिरि बिथांमोनजों बे हाया ओरैनो गोग्लैना थास्लायस्लाय NDBनि केम्प नांगौ होननानै रायलायनायलाय बे हाखौ बिथांमोन होथ'नाय जादोंमोन। आरो बे हाखौ बिथांमोना लानाय समाव बै समनि NDBनि दैदेनगिरि, ओनसोलनि दैदेनगिरि बिथां गपाल बर'नि थ्रुयै बे हाखौ बिथांमोननो रायजोनि मुङै बिथांनि मुङाव दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै बे हाखौ बिथाङा गावनि मुङाव खालामनानै बेखौ माखासे हाखौ फाननाय जाबाय आरो माखासे हाखौ गावनि दखलाव लानानै दोननाय जादों। दा बेखायनो बे रायजोफोरा बे हाखौ मोनफिननो लुबैदों। ओंखायनो दिनै रायजोफोरा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों गासिबो रायजोफोरनो फोरमायनो नागिरो जे बे हाया रायजोनि जानानै थानांगौ आरो बिनि जिखिनि फोरमान दं आरो बे फोरमानफोरखौ जोंनि आफादनि आरो गुबुन गुबुन आफादनि बिथांमोना सोर माबोरैहाय बे हाखौ लाखिदों, माबोरै बायदों आरो सरकारि मा स्किम बेयाव होनाय जादों बेखौ जोङो दसे उनावनो जोङो फारि फारि बुंगोन। आरो बे स्किम मावग्रा बिथांमोना दंखायो, जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दंखायो आरो बिथांमोनखौ जोङो दसे समनि उनावनो गासैखौबो फारि फारि बुंनो होनाय जागोन। नोंथांमोना दा मा लुबैदों, मा फोरमायदों? जोङो बे हाखौ जिहेथु रायजोनि नामै दंखायोमोन, बे हाया बड' नेशनेल हस्टेल काम लाइब्रेरिनि मुङै आरो बे लाइब्रेरिनि मुङै थानांगौ आरो ओनसोलनि मानसिफोरा बेखिनि ओनसोलनि मानसिफोरा बेखौ रायजोनि नालाय रायजोआनो बाहायनो मोननांगौ आरो जेब्लाबो रायजोनि जानानै थानांगौ। बिथांमोनाथ' फाननायनि अधिकार गैया, मोन्थाय गैया। जिहेथु रायजोनि हा नालाय बे रायजोनावनो थानांगौ। बिथांनो होथ'नाय जादोंमोन, रायजोनि मुङै दोननाय जादों जे अन बिहाफ अफ होननानै लिरनाय दङ बेयाव। बिथाङा बेखौ थगाय थसि रां होनानै गावनि नामाव सोलायनानै लादों। ओंखायनो जोङो बेखौ दिनै रायजोआनो ओंखारनानै बेखौ रायजोनि नामावनो थानांगौ आरो रायजोआनो बेखौ चेलेन्ज खालामगोन होननानै दिनै ओंखारबोनाय जादों। जिहेतु सोर गुबुननो जुदि फानबावोबा मा राहा लाबावगोन नोंथांमोना? बेखौ जों आयेननि गेजेरजों जुजिगोन। आयेना जि बुङो, जोंहाथ' एफिडेन्स दङ। 2002-2003 मायथाइयाव बेयाव MP फान्डनि बिथां मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि समाव बेयाव गंसे न' नैबे जों जेराव जिरायबाय दङ बे न'खौ होनाय जादों। लोगोसे जोंनिनो ओरै साहा बेखि गंसे दङ। 2007 मायथाइयाव जेब्ला BTC एग्रिमेन्ट जाबाय, BTC एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बुदि नार्जारिया जेब्ला EM जादोंमोन, EM जानाय समाव बिथाङाबो गंसे न' होनाय जादों रायजोनि मुङै। बे बाउन्डारि वाला बे समनि MLA बिथां जगमहन बरग'सारिनि मुङै बे बाउन्डारि वाला होनाय जादों। बे गासिबो एभिडेन्स दं जोंनाव। नाथाय बिथांमोना दिनै माने बोलो दिन्थिनानै बेखिनि हाखौ गावसिनि मुङाव लानो नागिरदों। बिथांमोना बुंदों NDBआ लादों होननानै। NDBआथ' बिदि रायजोनि हाखौ लाया। बिथांमोना थाथ'दोंमोन, नंगौ। दिनै एरग'वेसना दिनै गैला जाबाय। जि खौरां बिलिबेल बेयाव जिरायनो हानाय बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। आं सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव बानसु आफादगिरि, लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां दं आरो साहित्य सभानि दङ जोंहा। दिनै जों बेवहाय जमा जानायनि बा थुबुर जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय
दहाय जों फोरमायखानाय नैबे जोंनि जि मोनसे समनि बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटि नैबे सिमला हुजुआव थानाय नैबे मोनसे 2 बिघानि हा बे हाखौ मोनसे समनि अर्थात गपाल बर' मुंनि सासे एनडिएफबिनि दैदेनगिरिया नैबेयाव जेब्ला सिजफायाराव नैबेयाव मोनसे डिजिग्नेटिक केम्प खालामदोंमोन बै समाव बिथाङा षड़यन्त्र भाबै नैबे हाखौ गावनि मुं खालामना लादों। बे गावनि मुं खालामना लानानै बिथाङा दिनै फैयै फैयै नैबे हाखौ फानखुमानायनि जि मोनसे षड़यन्त्र खालामगासिनो दं बेखौ जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा नैबेयावहाय जिरायनो हानाय मोन 14 आफादफोर जोङो बेवहाय निन्दा खालामो। मानोना बियो मोनसे रायजोनि सम्पति आरो बे रायजोनि सम्पतिखौ बिथाङा बिदि फानखोमानो नागिरनाया खोब दुखुनांथाव आरो बेखौ बिथाङा एनडिएफबिनि मुं लानानै जाय एनडिएफबिया मोनसे समनि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय जोनोम जादोंमोन बे आफादनि बिथाङा नेमखान्थि बा माबाखौ आब्रुथिखौ सेफायनानै गावनि मुङाव नैबे हाखौ खालामखुमाना लानानै दिनै फानखुमानाया खोब दुखुनांथाव जादों। बेखायनो जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै बेखौ माब्लाबाबो जों गनायनो जानाय नङा आरो बे हाया रायजोनि हिसाबै जेब्लायबो रायजोआनो बेखौ मोननो लुबैगोन आरो माबा मोनसे जोङो अनुस्थान बेवहाय जोङो खालामनानै नैबे हाखौ बे सिमला ओनसोलनि बा नैबे कक्लाबारि मौजानि गासैबो सुबुंफोरानो नैबेखौ बाहायनो मोननाय बा बाहायनो हानाय बायदि जों बेखौ जेब्लायबो लुबैयो आरो बेयाव सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समाव बेवहाय जोङो गायसननाय सानबो फालिबोदों आरो बिनि जि आगोल समाव थानाय गय दंफांफोरानो जा गय फिथाइ बेफोरखौ जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे समाव हाननानै फाननाय बेबो जोंहा फोरमान दङ। दा बेबायदि हाखौ गावनि मुं खालामनानै बिदि फानखोमानाया खोब दुखुनांथाव जादों आरो जाय बिथाङा नैबे हाखौ दिनै बायबाय खावसे बायदों 2 बिघानिनो बेखौबो जोङो गुरै खावलायगोन बेफोरबायदि जि बेले बेजे बेयाव हाबैयानो गाहाम मानोना बेखौ रायजोआ जेब्लायबो मानिनाय नङा आरो गनायना लानो हानाय नङा। बेखायनो जोङो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायगोन जेब्लायबो नैबे हाया रायजोनि जाना थाथों आरो रायजोआनो बेखौ बाहायनो मोन्थों बेखौबो जोङो दिनै नैबे खौरां मेलनि गेजेरजों खावलायखाबाय। गोजोन्थों।